मोनसे खोथाखौ आं दिनै क्लियार बुंनो नागिरदों। बुंग्रोनो नाङामोन, उसुबिदा खोनायो। MP इलेक्सननि उनाव BPF नि हाग्रामा पार्टआ UPPL दोलोआव मार्चार जाजोबसिगोन। जोङो हाग्रामा बायदि सावरि जाग्रा गाथा जाग्रा जोंनि पार्टिया नङा। निसिमा बियाबनि दिनै मास गेदारिं आरो ग्रान्ड जयनिं प्रग्रामाव 15,000 मानसि दिनै गेदारिं जादों आरो बेवहाय 2,000 मानसिया BPF निफ्राय दिनै जोंनि UPPL दोलोआव जयनिं जागोन दा रेडि जानानै दंखायो। गतिके खोब गोजोननाय मोनदों। BPF आ फैयै फैयै UPPL आव फैजोबनायनि लामायाव लाबाय। मोनसे खोथाखौ आं दिनै क्लियार बुंनो नागिरदों। बुंग्रोनो नाङामोन, उसुबिदा खोनायो। MP इलेक्सननि उनाव BPF नि हाग्रामा पार्टआ UPPL दोलोआव मार्चार जाजोबसिगोन। मोनसे खोथाया स्पष्ट, जोङो हाग्रामा बायदि सावरि जाग्रा गाथा जाग्रा जोंनि पार्टिया नङा। बिथांमोनासो हाजिरा होयै होयै मानसि लाबोयो। जोंनिया बेवहाय निसिमानिल' गासिबो रायजो राजाफोर दङ। बेवहाय सासेबो मानसि लिडारफोरनि अनगा गुबुन बियाबनिफ्राय बेवहाय मानसि नुजाफैयाखै। गतिके गासिबो निसिमा बियाबनिनो जोब। सोरनोबा फैसा होनानै माबा बोखानानै लाबोनायनि जोंनियाव खारन गैया। मानोना रायजो राजाफ्रा सोलायनायखौ नुनानै, गुरस्लायनायखौ नुनानै, जौगाथायखौ नुनानै, खौसेथिखौ नुनानै सांग्रां जानानै, गोसो गुदुं जानानै दिनै UPPL आव ज' जइन जाफैदों। आं दहायनो बुंखाबाय, हाग्रामाया गावनो जोंनि UPPL दोलोआव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांजों मार्चार जानो थांगासिनो दङ।